जय हिन्द बड' एलबाम आरो बड' फिल्मनि बागै दिनैनि भिडिअआव सावरायगोन। भिडिअखौ खोनासं, बेनिफ्राय कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। मानो होनोब्ला आं नोंथांमोननियाव माखासे सोंथि सोंनो नागिरदों बड' एलबाम आरो बड' फिल्मखौ लानानै। जियानो जा सेंग्राफोर, बाखारखौ मोजाङै बुथुमनानै दोन आरो बाखारखौ मोजाङै खामायनानै ला। बाखार माने बेयो। दिनैनि दिनाव सेंग्राफोरनियाव बे बाखारा गैयाब्ला जायै लोङै बाइक लानानै बेरायथिंबाय थागोन, लोंथिंबाय थागोन, बाखारा थाइसेबो गैया, जुलि जागोन, संसार जागोन। नङाब्ला बाखारा दिनैनि दिनाव सोरनियाव थायो? माखासे दब दबिया बोराइफोरनियावसो थायोलै। नङाब्ला बोराइफोरा फेसबुकआव लोगो मोननानै बाखारखौ ओरै हरबाय थागोन, लास्टआव बोराइफोरजोंसो बबावबा बेरायनो थांगोन, जाहैनो थांगोन। बोराइफोरा मालाय हरबाय थागोन बाखारखौ। सेंग्राफोर बेनिफ्राय उनाव बाखार गैयाब्ला जुलि जानानै संसार जानानै उनाव खारबायलै माबाबायलै होननानै गाबबाय थानाङा। दिनैनि जुगाव बेफोरबायदि जागासिनो दङ। बाखारनि गोनांथिथार। बे बाखारखौ खामायग्रोना ला, बेनि उनावसो गोदोनायाव मालाखौसो। नङाब्ला सिउ जाहोनो लोंहोनो हायाब्ला दब दबिया बोराइफोरजों। जियानो जा बड' एलबाम, आं दा बड' एलबाम मोनसे बानायनो नागिरदों। गोबाव समनिफ्रायनो एलबाम बानायनो होननानै बानायनाय जायाखैमोन। दा आंनि मेथाइआबो रेडि जाखाबाय। 22,000 थांदों मोनसे सल'आव एलबाम बानायनो थाखाय। अब्ला सासे एक्ट्रेस बायोब्ला, सासे एक्टर बायोब्ला बेसेबां फैसा थांगोन? खोनासं। थांखांनाय सम 3, 4, 5 इयार्स बड' एलबामफोरा ओरैबायदि भिउ जायोमोन। 7 मिलियन, 8 मिलियन, 9 मिलियन, 10 मिलियन बड' एलबामफोरा। बेनिफ्राय ओरैबायदि थाखा फैसा गोनांफोरा प्रडाक्सन बानायबाय, प्रडिउसार जाबाय, ओरैबायदि एलबाम बानायबाय, ओरैबायदि पाब्लिकनि रेसपन्स मोनबाय। नाथाय दिनैनि दिनाव मा जाखो मिथिबायना? ओरैबायदि गिदिर गिदिर, सोरनियाबा 3 लाख, 2 लाख साबस्क्राइबार गोनां प्रडाक्सन। बैफोरबायदि प्रडिउसाराबो दिनैनि दिनाव मानि थाखाय एलबाम गैला बा मानि थाखाय बानायाखै आरो दिनैनि दिनाव मानि थाखाय भिउ जाला? प्लिज अननानै नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहर। दिनैनि दिनाव बड' एलबाम मानि थाखाय इमान खम भिउ? ओरैबायदि खम भिउ जादों। मानो होनोब्ला बेखिनि भिउ जायोब्लाथ' आं सानो सहस नङा। मोनसे एलबाम बानायनायाव खमसे खम नर्मेलि जोंनि जायगायाव बानायोब्लाबो 80,000, 1 लाख नर्मेलि नांखागौ जोंनि जायगायाव बानायोब्लाबो। मोनसे मेथाइआवनो 22,000 थांदोंब्ला, सासे एक्ट्रेस बायोब्ला एक्ट्रेसा 15,000 लाङोब्ला, एक्टर सासे बायोब्ला एक्टरा 15,000 लाङोबा 30,000 बेयावनो। मेथाइआव 22 बेसेबां जाखो? 52। आरो खरस, केमेरा, एडिटिं बेसेबां खरस दंबायो, करिय'ग्राफार, मेकआपमेन, 1 लाख नर्मेलि। अब्ला दिनैनि दिनाव सोरनिबा गिदिर गिदिर प्रडाक्सन 2 लाख, 3 लाख साबस्क्राइबार गोनां, बिसोरनि माखासे एलबामनि भिउआबो मा जानानै दङ? केआवनो दङ, लाखआवनो दङ, 2 लाख, 3 लाखआवनो दङ। मानि थाखाय? मा प्रब्लेम? एक्ट्रेसखौ नायना मोजां मोनाखै, एक्टरखौ नायनानै मोजां मोनाखै, ना सल' मेथाइ बे मोजां जायाखै, ना लकेसन मोजां जायाखै? मानि थाखाय दिनैनि दिनाव बड' एलबामा ओरैबायदि डाउनाव गोलैनानै दङ? थांनाय समाव नाय नोंसोरो, ओरैबायदि बानायोमोन, गावबा गाव बानायोमोन। नाथाय दिनैनि दिनावसो नुनो मोनदोंना सोरबा थाखा फैसा गोनाङाबो स्टप जानानै दंथ'यो, स्रि थाथ'नो गोनां जादों। मानि थाखाय? भिउ जायैनि थाखाय, ना बिसोरथ' फैसा थाखा गोनांखा, आरो बेखौलाय मा बानायबाय थानो? बेफोरबायदिबो जानो हागौ, नंगौना नङा? प्रडिउसारनि सायाव जों बाथ्रा बुंनो हानाय नङा, बिसोरनि गोसो। जों बानायथ'ला, बेफोरबायदिबो बिसोर थानो हागौ, आरो लागातार बानायनो हागौ। नाथाय आं सानो दा आं बानायनायदों, आंनावबो नर्मेलि 1 लाख थांखागोन। बाट आङो, नोंथांमोना मा सानो? आं एक्ट्रेसबो बाया, एक्टरबो बाया। एक्टरा आंनो जानोसै, एलबामसो। एक्ट्रेसा मा? आबैखौनो बानायनोसै नामा? मा होनो? आबैखौ एक्ट्रेस बानायनो नांगौना नाङा? नोंसोरनि आबैखौ एक्ट्रेस बानायनो बोरै नुयो ना? दखना गानहोगोन स्राय स्राय, बिदन दखना, दामि दखना गानहोनानै आबैखौ एक्ट्रेस बानायना नायनि ना? नङा, मानो होनोब्ला ओरैबायदि खरस दोङो एक्टर एक्ट्रेस बायनायावबो। आं सानो, मानो होनोब्ला आं प्रडिउस खालामोब्ला
एक्ट्रेस एक्टर बायना बानायोब्लाथ' आं साना माने बेवहाय आङो प्रफिट लाबोफिननो हागोन मानो होनोब्ला केआवनो थायोब्ला 2 लाख 3 लाखल' भिउ जायोब्ला बेवहायथ' आङो 80,000 1 लाख मालाबाबो लाबोफिननो हाया सहज बाथ्रा नङा अब्ला बेफोरबायदिखौ सोर बायदि मानसिया प्रडिउस खालामनो हागोन जोंफोरबायदि मानसियाथ' बेफोरबायदियाव फैसा गारनानै बा प्रफिट खालामनो हानाय नङा जों इसेल'सो रां खामायो अब्ला एभेलेबेल रां मोननाय जानांगोन नंगौना नङा एभेलेबेल फैसा थानाय जानांगोन अब्लासो जोङो बेफोरबायदि एलबामखौ बर' हारिनि थाखाय बर' कालसारनि थाखाय जोङो लस जानानैब्लाबो 1 केजि ना फाननायाव 2 केजि फ्रि बेफोरबायदि बड' कालसारनि थाखाय बा बर' कालसारनि थाखाय खामानि मावनो हागोन आं दिनै सानो मानो होनोब्ला आङो नायगासिनो दङ थांखांनाय समफोरनि भिडिअखौ आरो गोबां प्रडाक्सनफोरखौ चेक खालामगासिनो दं आङो सोर माला भिडिअ होदोंमोन बेसेबां भिउ जादों आगोल बेसेबां भिडिअ बानायदोंमोन मास मोनसेयावनो सोरबा प्रडाक्सना ओरैबायदि भिडिअ एलबाममोन आरो भिउबो जादोंमोन नाथाय दिनैनि दिनाव भिउआ ओरैबायदि डाउन मानि थाखाय नोंथांमोना मा बर' एलबाम नायनानै मोजां मोनला नामा मानि थाखाय नायनानै मोजां मोनाखै मानि थाखाय भिउ जायाखै प्रब्लेमा मा आरो थांनाय समावबो मोनसे बिराद गिदिर फिल्ममोन सासे गिदिर मानसिनि फिल्ममोन प्रडिउसारमोन गिदिर मानसिनि वाइफनि बेबो मा जादों ओरैबायदि पाब्लिकआ बे फिल्मखौ अनसायासैयानो बेबो ओरैबायदि आं सानो बे फिल्माबो ओरैबायदि फ्लप जादों मानो होनोब्ला ओरैबायदि फ्लप जानाय बायदि मोनदों आरो आं थांनाय बोसोरावबो मोनसे फिल्मखौ मा जादों मानि थाखाय प्रब्लेमा मा कमि बिसि बर' एलबाम आरो बर' फिल्माव माबायदि जाजानो लुबैयो माबायदि जायोब्ला भिउ मोनगोन मानि थाखाय नायला प्लिज अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम दाबाव अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द।